तामुलपुर जिल्ला जोंनि बे सुक्लाय सेरफांथि बस्तिनि जोंनि बे नाथुरसि हाग्रामारि गामियाव दै बानाया सानथाम जाबाय। नाथाय दिनैसिम जोंनि बे हाग्रामारि गामियाव जोंनि रङिया समस्तिनि बिधायक भगेश कलिता बिथांखौ नुजाथिनाय जों नुनो मोनाखै। जोंनि नैबे लामाया बायनायनि लामायाव दाख्लैनो जोंनि माथावरिया बायबाय। बे बायनायखौ दिनैसिम पुलिस प्रशासना जोंनि नैबे हाग्रामारि गामियाव फैनानै जोंखौ बोखांफैनो नाजाफैयाखै। जायनि जाहोनाव गोबां जेंनायाव गामिनि मानसिफोरा नुजाथिनानै रायजोफ्रा माखासे सातजालायाव गोलैना दङ। लोगोसे जानाय लोंनायनि आंखाल नुजाथिनो हमदों। जे जोंनि मोसा मुसुरफोरखौ जों लांनो हायाखै। दैया दिनै गोबां बारायफिनदों। जे जोंनि माथावरिया बायनायनि उनाव जोंनि माखासे हाफोरा गायनाय हाफ्रानो माने जानजायसिसां माने प्लट फबनानै गालांबाय। माखासे जायगायाव हाखर फबनानै गालांबाय। हाखरफोरा फुख्रिनि नाफोरखौ लाना थांजोब्बाय। जोंनि बे दा गामिया माखासे सातजालायाव गोलैनानै दङ। ओंखायनो जों थाबैनो जायगानि EM बिथांखौ थाबैनो जों खावलायो जे जोंनि गामियाव माखासे सुबिदाफोरखौ जेन जोंनो हरो। जे जानाय लोंनायनि माखासे आंखाल, जोंनि संनाय खावनाय जानायनि माखासे उसुबिदा जानानै दङ। बेखौ जों बिथांनिसिम गुरै खावलायहरो। थाबैनो प्रशासना जोंनि नैबे गामिखौ नायसनफैयो बेखौ जों गुरै खावलायहरबाय। नैबे जोङो SM निउसनि गेजेरजों जों खावलायहरो दे थाबैनो नैबे दैबाना बे जानाय बे जाथाय बा जाब्रबथाय बे जाब्रबथायखौ खौरां लाफैयो बेखौ जों खावलायहरो।